खुलुमबाय। दिनै 2 नभेम्बर 2023 बिस्तिबार फुंबिलिनि खौरां लाबोदों, नायलांदों। आसामनि नर्थ लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला जोबथेसालिनि सिङाव जोबजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय आरो दाङाबाजि जादों आरो बे दाङाबाजि जानायाव जोबथेसालियाव जोबजानाय गासै 4 दायनिगिरिफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय आब्दुल मुतलिब, राहुल आमीन, आजिजुर रहमान आरो जाइनाल आबिदिन। जोबथेसालियाव जिउ जोबजासिम साजा मोननाय आब्दुल कालाम मुंनि सासे दायनिगिरिया अन्थाइजों गाग्लोबनानै बिसोर 4 सुबुंखौ गोब्राब जोखोम खालामदों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गहपुराव सासे सुबुङा गावनि नखराव नांलाय खमलाय जानाया जोबोर गेदेर जानायनि उनाव गावनि बिसिखौ बुथारदों आरो गावनि बिसिखौ बुथारखांनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय पुदुमी दास आरो गावखौ फोजोबनाय फिसायनि मुङा जाबाय टंकेश्वर दास। एक्टर थाख्लाय नार्जारी बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। थांनाय माखासे दान सिगां बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारी बिथाङा जिनाहारि केसनि थाखाय जोबथेसालियाव जोबजादोंमोन। दा बिथाङा मैयाहाय जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि गासै गं 4 गामिफोरा बिटिआर ओनसोलाव हाबबाय। माखासे गामिफोरा जाबाय आमलाइगुरि, बरपुखुरी, केर'नि, ब्रह्मपुर, केर'निजान टंगिया, मिलनपुर केर'निजान, 1 नं नासिबारि, 1 नं फेलेंबारि, पुरना गुपसागुरि, आलुपारा, 2 नं बिक्रमपुर, फरेस्ट गुपसागुरि, एनसि सनापुर, औगुरि, थकिनद्रनाजान। गोबां गामिफोर दङ। माखासे गामिफोरखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय स्क्रिनाव। गासिखौबो बुंजोबबाथाय भिडिअआ गोबां गोलाव जागोन। हेलिकप्टारनिफ्राय ओंखारनो नागिरबाय थानाय समावनो सासे पुलिस अफिसारा गावथारजादों। मणिपुराव सासे पुलिस अफिसारा हेलिकप्टारजों लेन्डिं खालामनो थाखाय साखा-फारा खालामबाय थानाय समावनो कुकी उदखारि आफादनि होननानै सन्देह खालामजानाय उदखारिजों गुलि गावजानानै जिउ गोमादों। थैनाय एसटिएफअ अफिसारनि मुङा जाबाय सिंताम आनान आरो बे जाथाया मरे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मरे वार्ड नम्बर 7 आव जादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय आदाबारि तिनिआलि ओनसोलाव गंसे गोजौ बिल्डिंनिफ्राय सासे हिनजावसा गथ'आ हरखाब गोलैनानै जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथाया गुगल निवास एपार्टमेन्टआव जादोंमोन। उत्तर प्रदेश रायजोनि हारदय बिलहर-टु काटरा राजा लामायाव गंसे खारबाय थानाय गारि फिसाया फांसे दंफांआव सौदावनानै जाब्रबथाय जानानै नखरसेनि 5 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय 5 सुबुंनि गेजेराव सासे 4 बोसोर बैसोनि गथ'बो दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलनि गंसे रिहाब सेन्टाराव सासे 25 बोसोर बैसोनि सेंग्राखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय मित्रा टाइट, धेमाजि डिस्ट्रिक्टनि थागिबि आरो मित्रा टाइटआ थांनाय 5 दाननिफ्राय रिहाब सेन्टाराव दंमोन। नाथाय मित्राया माबोरै थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। ओंखाम संग्रा गोबां आइजोफोरा सोमावसारनांगौ जादों एबा खुद्रि सारनांगौ जादों। गावसोरनि दान बान्थाखौ समाय मथै मोनैनि थाखाय आइजोफोरा खुद्रि सारदों। मिड डे मिल ओंखाम संग्रा आफादनि बानजायनायाव काजलगाव गोख्रों खुद्रि सारदों। मा थांखि लानानै आन्दलन खालामनायानो जोंना बेनो। जों 2005 निफ्राय जों खामानिखौ मावबोदों। 2005 निफ्राय मावनानै जोङो दिनैसिमबो जोंनि नांगौ सेलारिफोरखौ जोंनो होआ। 1000ल' बिथन, 1000 बिथनावबो समनि गेजेराव होयो, अबेबा मासाव होयो, अबेबा मासाव होआ। 6-7 मास मथा मथि बेफोरबायदि बन्द' खालामनानै दोनो जोंखौ। जोङो इमान फुंनि 9टानिफ्राय जोङो गैयाबाबो 2टा जायो। 2टानिफ्राय जोङो खामानि मावो, गोरलैफोरखौ गथ'फोरखौ जोङो साफा खालामो। साफा खालामनानै स्कुलफोरखौ जोङो साफा खालामो। गथ' गोरलैफोरखौथ' जोङो अनेक गावनि फिसाजों समान जों जोथोन लानांगौ। थेवबो जोङो सेलारिखौ जोंनो सरकारा मानो होआ? जों एथ' खस्थ' खामानि मावो, अराव सङो, बन गोथांफोर दैज्लांफ्राव ओरैबायदि सास्ति जोंनि चिराङाव। जोंनिथिं दाबो गेसफोरखौनो जों मोनाखै। अरजों बनजों जोङो संनानै जाहोनाङो, इमान खस्थ'। फायखाना टयलेट जोङो साफा खालामो। सरकारा जोंनो बे खामानिखौ होनानै जोंनो सेलारिखौ मानो होनो बायो? मानो होआ जोंनो? 2005 निफ्रायनो जोङो खामानिखौ मावबोनानै दङ दिनैसिम। बेसेबां बोसोर मावनानैबो जों एथ'बां दाबिबाय, एथ'बां जों दाबि खालामबाय सरकारनियाव, मानो गनाया सरकारा? बेनिखायनो जोङो दिनैनि माबायानो जोंनि टारगेटआनो बाहाय फैनायानो माबायानो जाहैबाय ना, जाथायानो जोङो
जोंनि बिनाय मानिखौ जों गनायोखाय जोङो दिनै दहरना 1 थारिखनिफ्राय जोङो जोंनि डिमान्डखौ जेबो रिप्लाइ होआ जोंनो जेबो होआ बिनिखायनो जोङो 4 थारिखसिम बन्द खालामगोन आरो 4 थारिखसिमावबो जोंनो जेबो माबा मोनाब्ला प्रुफ मोनाब्ला जोंनो रिप्लाइ होआब्ला नांगौ रोखोमनि जोंनि डिमान्डखौ जोंनो होआब्ला जोङो 1 मास बन्द खालामगोन जोङो गुन'सब बायदिसिनाफ्राव जोङो अनेक खाथि 1 मासनि सिगां जोंनो खाथि नांगौ थेवबो सरकारा जोंनो दिनैसिम बिथन मोजां होआ 500 थाखा बारायदों होननानै बुङो 500 थाखाखौ जों दिनैसिमबो मोनाखै आरो दाथ' 1000 बिथनखौनो जोंनो मा होयो 1 मासनि होगोन 6 मास 7 मास 12 मास बिदि थायो होमबा दिनै गाबोन बेसेबां माइरं मैगंफोरनि दामफ्रा बेसे 30 थाखा हाजिरा सोर मावबावदों दानि आजिखालि जोङो बायराव मावोबा स्कुलाव मावाबा मालिकनो बाहेराव मावोबा जोङो 300 थाखा 400 थाखा हाजिरा मोनो जोङो बे 30 थाखानि जोङो मा मोनजायो जेबो मोनजाया दानि आजिखालिथ' माइरंआबो 50 थाखा जाबाय 60 थाखा जाबाय गैयाबाबो 45 थाखा आरो जोङो माइरं सेरसेखौनो जों मोनाबा जों फिसा फिसौफोरखौ जों मा स्कुलाव सानफ्रोमबो मावनानै जों माजों जाहोलांनो जों माजों गानहोलांनो जों माजों फोरोंनो जोंनि फिसा फिसौफोरखौ बेबायदि हाबाफारि मा जायगानिफ्राय माने सब जोंनि बे चिराङावनो एखेयानो अल आसामबाबो जायो अल आसामावनो जोंनो जेबो बिनाय डिमान्डखौ जोंनो होआ सरकारा मानो गनाया जोंना पेन्डिंआ मथा मथि बे मासनियानो 7 मासनि दङ आरो सिगांफोरनियाथ' जोङो माबायाव गैबावलासो गोदाव सोराव जाबाय आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मासिम मा खावलायगोन नोंथांनि दाबिखौ खोनासंबाय हिमन्त मामा बिश्व शर्मानिसिम जों बुङो जाहाथे जोंनि नांगौखिनिखौ जोङो 10,000 माहे जों बिदों जाहाथे हिमन्त मामाया जोंनि बिनायखौ गनायो गोख्रैनो आरो जोङो इलेक्सनाव जोङो 1,18,000 जन दङ जों जुदिबा जोंनि बिनायखौ जोंनो होआ जोंखौ इलेक्सनाव मोननाय नङा सासेबो जोंखौ मोना आरो जों गनायनायबो नङा आरो होनायबो नङा बेनिखायनो जोङो हिमन्त मामाखौ जों खावलायो जोंनि बिनायखिनि माहे 10,000खौ जाहाथे जोङो मोनो जोंनि खावलायनाया बेनो কাৰ্যসূচী হাতত লৈ পেলাই আমি আন্দোলন আৰম্ভ কৰিছোঁ আৰু আমাৰ এইখন আন্দোলন 4 দিনীয়া 1 পৰা 4 তাৰিখলৈকে আমাৰ আন্দোলন চলিব আৰু আমাৰ এই ৰন্ধন কৰ্মচাৰী যে ন্যূনতম আইন মতন আমাৰ টকা দিব লাগে যে মাহৰ প্ৰথম সপ্তাহত দিব লাগে সেইটো নিদে আমাৰ 4 মাহ 5 মাহ পেণ্ডিং হৈ যায় তাৰ পিছতো আমাৰ চৰকাৰে আমাৰ ফালে আমাৰ যিখিনি পইচা পাওঁ মাত্ৰ 1000 টকা সেই পইচাখিনি আমাক মুকলি কৰি নিদিয়ে 5 মাহ 6 মাহ পিছত আমাক পইচাখিনি দিয়ে তাৰে ভিতৰত ইমান দিনৰ পইচা পেণ্ডিং হোৱাৰ পিছত যেতিয়া আমাক পইচাখিনি দিয়ে কাৰবা সোমাই আছে কাৰবা নোসোমায় তাৰ পিছত আমাৰ প্ৰত্যেক মাহতে যাতে ন্যূনতম আমাক আইন মতন যাতে আমাক 10,000 টকা আমাক যাতে প্রত্যেক মাহতে আমাক আইন মতন পয়সাখিনি আমাক দৰমহাখিনি দিব লাগে আৰু আমাৰ যেতিয়া আমি এই ৰন্ধা কামত যেতিয়া ব্যস্ত হৈ থাকি তেতিয়া অঘটন বা কোনো আঘাতপ্ৰাপ্ত হলে যাতে আমাক চৰকাৰৰ পৰা চিকিৎসা সাহায্যৰ ব্যৱস্থা কৰে আৰু नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि